गिबियावनो हामबादिक बिथांनिसिम आंनिसिम साबायखर जासिबाय। जोंहा दिनै 17थि बैसागु फोरबो आफादनि जिथु सेथि सान, बे सेथि साननि जिथुनाखि जोंनि सेथि फिरफिला बिरहोनाया जोंहा जागायबाय आरो बे फिरफिला बिरहोनायाव जोंनि सिलापथा दख'रानि मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोना नुजाथिफैदों आरो गाव गावनि फिरफिलाखौ दिनै बिथांमोना गावनि आखाइजों बिरहोफैदों। बेनि थाखायनो आङो बानजा आफादनि आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम जोबोद साबायखर। आरो जोंहा दिनै सेथि हाबाफारि थांखांनायनि उनावनो जोंहा नैथि हाबाफारि दङ, भलिबल एर'गेसन खालामगोन। जोंहा बे भलिबलखौ बेखेवनो फैगोन जोंहा MECनि GM प्रदप चन्द्र थाइ सारा दा दसे उनावनो बेखेवफैसिगोन। आरो लोगोसे जोंहा मोनाबिलियाव 5 बाजियाव बैसागु बादायनाय दङ। बे बादायनायाव बाहागो लागोन जोंनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय। बे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय जिथुनाखि जोंनि बर' हारिनि दामनाय देनाय, खुगा मेथाइ खननाय, मोसानाय, रंजानाय बायदिसिना रोखोमनि दिनै जोङो बाहागो लागोन। दा बे बाहागोआव जोङो बयखौबो दिनैनि हाबाफारि सेथि हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय जों आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे गाबोन जिथु हाबाफारि दं, बे हाबाफारिखौ जों गाबोननि फुंनि 10 बाजिनिफ्राय मावलांबाय थागोन। आरो थामथि हाबाफारि जिथु दं, बे थामथि हाबाफारियाव जों माखासे आलासिफोर हांख्रायनाय जानाय आलासिफोर लेंहरदों। बे आलासिफ्रा गासैबो बयबो नुजाथिफैगोन। दा जोङो दिनै सेथि हाबाफारि, बे सेथि हाबाफारिखौ जागायजेनबाय। दा बेनिखायनो आङो बयखौबो आंनि अननाय सिबिनायजों बयखौबो खुलुमनानै आंनि जिथुनाखि बुंनो गोनां राव, बे रावखौ आं दिनै एसेयावनो फोजोबनानै बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ जासिहरनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।